बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय आङो दिनै दंफैयो फिन चिरां डिस्ट्रिक्ट आमटेका VCDCनि सिङाव थानाय सेसा बाजाराव दा बेयाव बेबायदिनो सेसा बाजार फुटबल कमिटिनि खुंफुंजानायाव मोनसे फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनाय होनाया फैयै फैनानै दिनैहाय जोबथा फाइनाल गेलेहैसिगोन ओमफ्राय दा बेयावनो आङो दंफैयो ओमफ्राय दिनैनि खेलाया ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोना जोबजासे नायलांदो आङो भिडिअखौहाय फार्स्ट टु लास्ट देखायनो नाजागासिनो दङ ओमफ्राय बेजों लोगोसे बेयाव माखासे 16 नं निसिमानि MCLA सार जेम्स बसुमतारियाबो दंफैयो बिबो बेबायदिनो फंनैसो बिबुंथि होगोन ओनसोलावबो गोजान गोजान जायगायाव गेलेनाय स्टेट प्लेयार नेशनेल प्लेयारफोरखौ जों नुनो हायो दा बिदिनो मोनफ्रोमबो गामियाव मोनफ्रोमबो क्लाबफ्रा बिदिनो इन्टारेस्ट लानानै जाहाथे जोंनि जायगायाव बेफोरबायदि फुटबलनि गेजेरजों देरबोनाय उन्दै गथ'फ्रा जाहाथे भबिष्यत केरियार दालांनो हायो आङो बेखौ खावलायबाय दा खेला दुलाल' मोनसेल' फुटबलल' नङा बायदिसिना खेला दुलाफोरबो दं बेखौबो समान समानै आवगायलांनो थाखाय आङो खावलायदों आरो दिनै जोबोद मोजां मोनदों आरो आङो आसा खालामदों उनाव बे सेसा बाजारनि जेनाखि फोथार बे फोथारखौ बबेजों मा हायो उनफ्राव एसे समान खालामनो होनायनि बेखौहाय आङो बाजार कमिटिजों रायलायनोसै दा जिखुनु जा आसा खालामबाय जाहाथे नोंथांमोनाबो गोबां जायगायाव स्टेट प्लेयारफोर दङ बेवहाय गेलेनाया मोजां प्लेयारफोर दङ आरो बिथांमोना गुबुन गुबुन जायगायाव गेलेबाय थायो जोंनि उत्तर ओनसोलाव जाहाथे मोजाङै गेलेनानै खोन्थालाङो बेखौ आङो आसा खालामनानै आरो बयखौबो नायगिरिफोरखौ साबायखर होनानै दिनैनि सेसा बाजार कमिटिजों खुंजानाय जेनाखि फुटबल फाइनाल मेच बे फाइनाल मेचखौ आङो बेयावनो बेखेवबाय होननानै नोंथांमोननि सिगाङाव आङो डिक्लेयार खालामबाय गोजोन्थों बे खेलानि आफादगिरि सानावहाय आं फंनैसो मिथिनानै लानि जेनेबा नोंसोरो बे खेलाखौ मा उद्देश्य लानानै होदों हामबायसै SK ब्लग इउटुबार नोंथांनिसिम बे फुटबल खेलानि सोमोन्दै सोंनायनि थाखाय नंगौ जोंनि ओनसोलफ्राव गोबां गामियारिफोरा थैलांनो हमबाय हाग्राबारि जानो हमबाय आरो गोबां लाइमोनफ्रानो बल जोनायखौ नागारनानै फिल्डआव ओंखारालासे जानाय लोंनाय सोबनायावहाय बाहागो लाबाय दा जोङो बेखौ नोजोर बोनानै जों बे सेसा बाजार ओनसोलनि जानानै जों बे सेसा बाजार खाथियाव थानाय बे गेवलां फोथारखौ जोङो मोजां फोसाबनानै जाहाथे लाइमोनफ्रा बेयाव बाहागो लाथों देरहानायनि थाखाय 12,000 दा गोजोननाय थाबाय कमिटिनि आफादगिरिनिसिम मानो होनना बुङोब्ला बेकग्राउन्डआवहाय ओरैबायदि मानसि दङ नै दा क्लियार खोनायाखैबो जानो हागौ थेवबो आङो मिथिहोनाय जाबाय दा बेबायदिनो देरहानायनि थाखाय ट्रफिजों लोगोसे 12,000 फैसा ओमफ्राय जेननायनि थाखाय ट्रफिजों लोगोसे 8,000 फैसा आरो दा बेबायदि आरो प्राइसआ दा बिथांमोना बुंदों जाहैबाय दानि आथिखालनि माखासे गोबां लाइमोन सेंग्राफ्रा बेफोरबायदि माखासे ड्राग्स एडिक्टेड फेग्रा बुस्थु निसा बाहायनानैहाय गोरोबनानै थायो दा बेफोरनिफ्राय जानगार थानो थाखाय गोजानाव थानो थाखाय बेबायदिनो खेला दुलाफ्राव जेन इंगेज जानो हायो दा बेफोरखौ नोजोर बोनानै बे कमिटिनि थ्रुयै बे फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनायखौ होनाय जादों होननानैहाय दा आदाया फोरमायथिदों दा गोजोननाय थाबाय आदानिसिम ओरैनि सापर्टारा 3 नं दैखरगुरिनि जाहैबाय ओमफ्राय नै ओरै साहा जोंनिया ओरैजोंनिया लालबिथि आरोखिना आयौ फुरा फाटाफाटिल'खा नै फुरा एगेन्स्ट नै बेनिफ्रायनो एगेन्स्ट वाव नै बेनो सिमना बेनि ओरै खोलाने गासैबो माने 3 नं अक्सिगुरिनि आरोना फुरा सापर्टारफोर बिसोरो नैबे टप प्लेट जाहैबाय आरो बियो माने 3 नं अक्सिगुरिनि सापर्टारफोर आरोखि बिसोरो
दा नायदो आरो फुरा सापर्ट दंखायो आरो फायर गोजा दै आसि दिन्थिलाय हरखादों सोरखौबा Good. One side giliyor tayo. Side sing selam na. Oh be kamera. दा कर्नाल जाहैबाय बला कर्नाल जासिगोन दायो खेलाया ओरैबायदि मोजां जादों मथा मथि आङो फार्स्टनिफ्राय खेबनाय जायाखिसै दायो हाफ टिफिन जाखांबाय ओमफ्राय ओरैबो गरसे सोनानै दङ दासिमाव मोननैबो द्र' जानानै दं आरोना खेलाया फाउल जाबाय दायो आउटनावसो थांबाय जायो सिथु bola situ माने गोख्रै नालाय नेपालि भाषायाव Boria. Cut, salah deh, risuk lah. Sentuh panai, buruk panai. Main tu. Delay. Berada Dirhana mareku mendeng. Oमफ्राय आब'आलाय Hidup kami delivery. दा माने गरमजोंनो चकलेट रानलायना होबाय आरो दा ओरैबायदि नै Delivery, delivery क्या? नोंसोरथ' पार्टिया गोगोम जाखासिगोन आस्सा दे Udah, macam ni. दा लोगोफोर मोननैबो टिमा ओरैबो वान सोलायबाय मानो होनना बुङोब्ला खेलाया गल जानानै थाबाय दा खेलाया जोबनानै थांबाय ओमफ्राय टाइब्रेकाराव थांबाय दा मथा-मथि आङो खबर लाहरबाय आङो जोबजासे नायाखै दायो टाइब्रेकारावहाय लालबेथिया देरहाबायनो दा मोजांनि बाथ्रा दा बे खेलायावहाय लालबेथिया उइनार जानानै थांबाय आरोखि अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मा रोखोम नांदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामदो